दिनै इउपिपिएल सरकारा बिटिसि रायजोआव बिग जिर' खुलुमबाय बयखौबो बे मोनाबिलि समाव आङो मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर दिनै इउपिपिएल सरकारा बिटिसि रायजोआव बिग जिर' बेबायदि होननानै बिबुंथि होदों खौरांगिरिनि सिगाङाव मुनमुन ब्रह्म बिथांजोआ 5 बोसोरनि थाखाय जोबगोन गतिके बेखिनियाव दिनै इउपिपिएल सरकारा जिर' ए बिग जिर' थारैनो दिनै मुनमुन ब्रह्म बिथांजोआ खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांजोनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहायसो नोंथांमोना गाव गावनि गोसोनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय होननो थाङोबा बे एसेम्ब्लिया जोबथा एसेम्ब्लि हिसाबैनो जोङो हमनानै लाजायो खारन बिटिसिआव अलरेडि 5 बोसोरिया जोंहा जि फाइनान्शियेल इयार दंमोन बियो जोब्बायानो गतिके बे जुथुमाय बे एसेम्ब्लियाव जोङो पर्बत जरानि हिसाबैबो पर्बत जरानि बहुत खैथा गोनांथि सोंलुफोरखौ सोंनाय जाहैदोंमोन बे सोंनायनि बिथोराव जोङो माखासे फिननायखौ जोङो फोथायनो हायै एबा माबानो हायै मोनाखै जोङो फोथायनो हायै एन्सारखौ जोङो मोनदों आरो बिसोरो जोङो बारे बारे होनदोंमोन पर्बत जरानिखौ लोब्बा लाखिनानै जोंहा जोंसार आरो जनक सानै एनडिएफबि नि एनडिएफबि होननानै बुंनाय बा सानै सेंग्राफोर जोंहा जिहेतु बिटिआर जाखांनायनि परे सुक्ति जानायनि परे एनडिएफबि होननाय गैला सानै जोङो सेंग्राफोरखौ जिउ खोमादों बेनि बिथोराव सासेया जोंनि पर्बत जरानिनोमोन बिसोरखौ जोङो जवा 2 बोसोरनिफ्रायनो जोङो बिसोरनि थाखाय बिसोरनि एनकाउन्टार खालामनानै बिसोरखौनि जिउ खोमानायाव बिसोरनो मा अनसुंथाइ होदों सरकारि फालरफोरा बेसेबां एक्सग्रेसिया होदों बे खोथाखौ जों बारे बारे सोंलुबाय थादोंमोन बिसोरो सरकारि पक्षनिफ्राय प्रमद बर'नि सरकारा फेरेंगानि डिपार्टमेन्ट जिहेतु गोग्लैयो फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावोमोन बिथांमोना थायोमोन फरेस्ट फेरेंगाजों लोब्बा लाखिनानै थाफायोमोन बे खोथाखौ बियो मालाबाबो तथ्य सहकारे बिथांमोनहा एक्सग्रेसिया होदों होननानै बुंनायनि तथ्यखौ जोंनो 2 बोसोराव बिसोरो दासिमबो दाखिल खालामनो हायाखै बेनो प्रमान जे बिसोरो खुगाजोंल' पबित्र एसेम्ब्लियाव बिटिसिनि एसेम्ब्लि हाउसआव बिसोरो खुगाजों जे खोथा होनदों पबित्र हाउसआव जे खोथा होनदों जे जोंसार आरो जनकनो एक्सग्रेसिया होदों होननानै बे खोथाखौ बिसोरो होआखै दे बिसोर बे पबित्र एसेम्ब्लि हाउसआव जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लि हाउसआव नंखाय खोथाखौनो बिसोरो होनो नंखाय खोथाजों बिसोरो फाव फान्दायो बियो प्रमान जाबाय खारन एइबारनि एसेम्ब्लियावबो बिसोरो बे जनक आरो जोंसारनो एक्सग्रेसिया होनायनि तथ्यखौ बिसोरो जोंनो टेबोलाव बा जोंनो बिसोरो दिन्थिनो हायाखै थिग बेबादिनो जोङो पर्बत जरानि दा आथिखालाव पर्बत जरायाव मोनफ्रोमबो हाग्रानिफ्राय साल दंफां बिफां इत्यादि उधाव जागासिनो दङ पर्बत जरानि रेन्जार अफिस प्रटेक्टर रेन्जार अफिस डिएफअ अफिसनिफ्राय दंफाङा बिना अक्सन सरकारि भाबै अक्सन खालामालासेनो फेरेंगा बसुमतारिया फरेस्टनि इएम जानानै बिथाङा गावनि पेटआव गावनि खाथिनि मानसिफोरनो गावनि निजा बबिया मानसिफोरनो पेटआव लिरै प्रत्येकता डिएफअ अफिस आरो प्रत्येकता
रेन्ज अफिस फरेस्ट अफिसनिफ्राय सिज खालामनाय दंफांफोरखौ लानानै थांगासिनो दङ बेफोरो इलिगेल बे खोथाफोरखौ जों सोंलुनानै जों तथ्य बिदोंमोन नाथाय फेरेंगाया होनो हायाखै जोंनि पर्बत जरानि साल दंफाङा गोमागासिनो दङ जोंनि पर्बत जरानि अफिसाव हमजानाय सिज खालामनानै दोननाय दंफांफोरा बिना अक्सनाव बियो गोमागासिनो दङ फेरेंगानि पेटआव लानानै फेरेंगाया दस्रायाव फानहैगासिनो दङ बेफोरबायदि सोंलुखौ जों सोंदोंमोन नाथाय फेरेंगाया बेनि खुनु जुक्तिखौनो बियो होनो हायाखै बियो भेरि भेरि आनफर्चुनेट आरो जों बहुत खोथा सोंदोंमोन हानि हा पाट्टा होनायनि खोथाखौ जों सोंदोंमोन बिसोरो मानसिनो 2,500 मानसिनो हानि पाट्टा होनायनि नाम सहकारे जोङो दाखिल खालामनो तथ्य दाखिल खालामनो थाखाय बेखौबो जोङो बिथांमोननाव बिदोंमोन बेखौबो बिसोरो संखाल' होनदों आरो हानि सोरनो होदों बेखौ तथ्य बिसोरो होनो हायाखै बेनो प्रमान जे बिसोरो नंखाय खोथा बुंदों बे 2,500 जे हानि हा होदों हा पाट्टा होदों होननानै बुंदों बियो एक्चुअली हा पाट्टा नङा बियो जोङो बटवारा मोननायसो जोंहा मोनथाय प्रत्येकता बिमाया बिफानि हाखौ फिसाफोरनि नामाव ट्रेन्सफार जायो बे ट्रेन्सफारखौसो बिसोरो खालामनो हादों जायनि थाखाय बिसोरो हा होदों होननानै बुंनाय बे तथ्यखौ जोंनो होनो हायाखै रायजो राजाफोरनो मिसलिडिं मिसा खोथा बिसोरो होनगासिनो दङ 4.5 बोसोर कमप्लिट जाबाय 5 बोसोर एप्रिल मासनि 8 तारिखाव 5 बोसोर दिन तारिख आरो समय कमप्लिटलि 5 बोसोरनि थाखाय जोबगोन गतिके बेखिनियाव दिनै इउपिपिएल सरकारा बिग जिर' बिटिसि नि रायजो राजानो होबाय होननानै बेनो प्रमान आरो दिनैनि दिनाव बिसोरो अरुणोदयनि खोथाखौ लानानै बिसोरो पलिटिक्स खालामगासिनो दङ इउपिपिएल आव थायोब्ला बिजेपि आव थायोब्लासो अरुणोदय मोनगोन होननानै रायजो राजा आइजोफोरखौ बिसोरो हुलुस्थुल खालामगासिनो दं नाथाय दिनै रायजो राजाफ्राबो बेखौ मिन्थियो जे इउपिपिएल सरकारा बे आसाम गभर्नमेन्टनि बे अरुणोदय स्किमखौबो होफुंनाय नङा बियो जवा थांनाय एमपि इलेक्शननि मोनसे प्रलबनमोन जे प्रलबनखौ दिनैसिमबो जाफुंहोनो हायाखै आरो बे 0.3 अरुणोदयखौबो बिसोरो जाफुंसार होनो हानाय नङा बेखौ प्रत्येक जन आइजोआबो दिनै अनुभब खालामो गतिके बिपिएफनि स्टेटासा दिनै बिराद स्ट्रं लैहोर रायजोआ एइबार बिपिएफ खौ हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव बिटिसि आव सरकार थिसनफिनगोन बेयो रोखा गोजोन्थों एप्रिल मासनि 2025 नि एप्रिल मासनि 8 तारिखाव दिन तारिख आरो समय 5 बोसोर कमप्लिट जागोन इउपिपिएल नि थाखाय बेखिनियाव बिसोरो 5 बोसोराव कमप्लिटलि फेलियर एक गिदिर लाथिख बिटिसि नि रायजो राजानो जेबो होनो हायाखै रुरेल डेभेलपमेन्टनि खोथाखौबो जों सोंदोंमोन रुरेल कानेक्टिभिटी मा खालामदों 5 बोसोराव जिर' कुनु गामिनि रायजो राजानि थाखाय नांगौ लामा दथा इत्यादिखौ बिसोर खालामफुंनो हायाखै जेरैथिंबो इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरखौ थगायदों फेलियर आरो जोंनि बिटिसि खौ बिसोरो फाननो नाजागासिनो दङ जाहाथे फाननो हाया बेनि थाखाय रायजोफ्राबो दिनै बिपिएफ जों थाफानानै होबथागोन गोजोन्थों